गया मोमो, ये हो गया व्यू। माना भी ये है सरस्वती नदी। इसे क्या बोलते हैं? केसर मिल्क। केसर मिल्क। हेलो एवरीवन, खुलुमबाय, वेलकम बैक टू माय चैनल। तो लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि आगोलनि ब्लग्सफोरखौ नायदोंबा मिथिगोन जे जोङो केदारनाथ बद्रिनाथ धामाव फैदोंमोन। ओमफ्राय बे जाबाय जोंनि लास्ट ब्लग बे ट्रिपनि। ओमफ्राय दा जों थांगासिनो दङ बद्रिनाथसिम। ओमफ्राय बद्रिनाथ थांनाय सिगां जों थारमाने सानदों फार्स्टआव माना भिलेजाव थांगोन। माना भिलेजानो जाबाय बद्रिनाथखौ बारनानै आरो 5 किल'मिटारसो थायो। ओमफ्राय बेखौनो होनो इन्डियानि माने फार्स्ट भिलेज नङाबा लास्ट भिलेजबो बुंजायो। माने टिबेट बर्डार आरो इन्डियान आरो टिबेट बर्डार शेयर खालामो। थ' थारमाने जों दर्शनखौ बद्रिनाथ बाबा धामनि दर्शनखौ जों थारमाने बेलासियाव हराव खालामगोन सानदों आरो बेयाव आरतिबो जायो होनदों ड्राइभारा। थ' बेनि थाखायनो जोंखौ फार्स्टआवनो माना भिलेज लांगासिनो दङ। नै जों माना भिलेज अलमस्ट सफैबाय। जा मोजां भिउआ लोगोफोर, बिराद मोजां मोनदों लोगोफोर। एकदम जा मोजां भिउ नायै नायै गुदुं गुदुं मोमो। टेस्टी ना? ये आ गया मोमो, ये हो गया व्यू। माना भिलेज इन्डियानि लास्ट भिलेज बुंनो हायो नङाबा फार्स्ट भिलेज बुंनो हायो। बेनि उनथिंजाय टिबेट बर्डार। लोगोफोर, बै लामाजोंनो पन्च पाण्डबा थांदोंमोन होनो आरो स्वर्गआव थांनाय लामाया बैजोंनो थांदोंमोन। बै गेट बानायना होदों। ओमफ्राय पन्च पाण्डबनि मुर्तिबो दङ। बोहैलांदों सोरगोआनो आरो। जों थारमाने बद्रिनाथ थांनायनि सिगां जों फैबाय माना भिलेजाव। बे एकदम खाथियावनोमोन आरो। ओमफ्राय बे जे नुदों दै बोहैनाया बेनो जाबाय सरस्वती दैमा। ओमफ्राय मा सरस्वतीनि मन्दिरबो दङ बेयावनो मोनसे, नाथाय सिङाव भिडिअ लानो एलाउ गैया। थ' नोंथांमोनखौ आं ओरैनो बाहेरनिफ्रायनो देखायबाय। ओमफ्राय मिथिनाय बायदिबा गोदो माने मा सरस्वतीया माने जेब्ला गणेश बाबाया रामायण लिरबाय थादोंमोन बिथांनि थारमाने बे दै बोहैनायनि जोबोद आवाज जाबाय थानायखाय थारमाने सरस्वती माया बिनाबो टें टें दामबाय थादोंमोन नामा बिदि होननानै खोनानो मोन्दों आरो। आंबो बेसे सैथो मिथिया। बेनि थाखायनो गणेश बाबायानो श्राप होदोंमोननो मा सरस्वतीखौ। बेनि थाखायनो माने बे मा सरस्वतीनि बे दैमाया थारमाने बे जायगानिफ्राय आरो जेरावबो नुवा आरो। बे थारमाने बे दैमा नुदोंना अलकानन्दा दैमाजों मिलिनानै अलकानन्दा जानानै बेनिफ्राय बोहैलाङो आरो। लोगोफोर, नैबे गेट नुदोंना, बे गेटखौ बानायदों एक्सुवेलि बेनिफ्रायनो पन्च पाण्डबा स्वर्गनि लामाखौ मोन्दों होननानै माने बेयाव बिसास खालामो आरो। ओंखायनो नोंथांमोनखौ देखायगोन आङो। नै पुरा माने मा होनो पन्च पाण्डबनि मुर्तिफोरखौ माने लारि लारि बिदि बानायनानै दोनदों आरो ना। ओमफ्राय बे जायगानिफ्रायनो थांदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों आरो। ओमफ्राय हाजो दङ हाजोथिं। थ' दिनै बे जायगाखौ नुनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय जोबोद समायना जायगाया, थारैनो सोरगो बायदियानो आरोना। थ' जोबोद मोजां मोनबाय। थ' लोगोफोर, दा एकदम लास्ट इन्डियानि भिलेज बा फार्स्ट भिलेजाव बुंनो हायो। बेयाव नेसनेल फ्लेग एकदम नुनानै गुसबाम्प फैयो आरोना। बिराद मोजां मोनबाय बेयाव फैनानै। थेंक इउ मिस्टार ओम प्रकाश खेरकातारि आंखौ लाबोनायनि थाखाय। थ' लोगोफोर, जों बद्रिनाथाव सफैबाय। बद्रिनाथा बै जोंनि उनथिंजाय थांनांगोन। ओमफ्राय दा जाय हटेलाव थादों जों बै मोनसे हटेलखौ लाबाय, गोविंद पेलेस। एकदम बेनो खाथिसिन आरो। ओमफ्राय बेनिफ्राय 10 मिनिट्स लागोन। नोंथांमोननो देखायनोसै हटेलखौ। बेनो हटेल गोविंद पेलेस। डिसकाउन्टआव मोन्दों। 2500 होनोमोन, जों 1200 लाबाय। दा अफ सिजन नालाय, थ' अफ सिजनाव फैबाथाय अनेक खमाव मोनो। ओमफ्राय सिजनावबा बारा जायो। बिथां आंकोला आसामावबो थांदोंमोन। थेंक इउ। बेनो जोंनि रुमा। बेयाव मोनसे बेड, बेयाव मोनसे बेड। ঠিকে আছে ন रुमটো? ঠিকে আছে, 1200 অনलि। 1200 बेनिख्रुइ साबसिन मोना। वाशरुमफोराबो क्लिन। ओमफ्राय बेयाव गिजारा थारमाने सलारनि थिगानो दं। थ' दा माबा दुगैनानै जों थांसै।
आरती खालामनो लोगोफोर दुगैबाय फ्रेश जाबाय दा थांसै आरती खालामनो बन्स गानबाय बेनिफ्रायनो बायदोंमोन माबायदि नुदों थांसै शॉपिंग मॉल बन रहा है लोगोफोर बद्रीनाथ धामाव सफैनानै खुलुमनानै मोजाङै दर्शन जाबाय बेयाव सिङाव तारमाने भिडिअग्राफि एलाउ नङा नोंथांमोनखौ बेनिफ्रायनो दर्शन खालामनोसै नै आंनि उनथिंजाय बद्रीनाथ टेम्पल बे गाहायाव बै सिङाव नुनाया बे जाबाय कुन्ड बेयाव दैया गुदुं जायो नङा ओंखारबाय थादों लोगोफोर बे दैया ओरैबायदि गुदुं गौरीकुन्डनि पुरा मानसिफ्रा इयाव दै धमा ओंखारबाय थादों आसरित जों दांदोंमोन जेनेबा ঠান্ডা न এইটো গৰম বহুত গৰম একদম গুদুম माबायदि मोनदों नै धোঁवा ओंखारगासिनो दं बेनि नामानो जाबाय टप्त कुन्ड बद्रीनाथ धाम एकदम टप्त आसरित माने बे साइडआव दैमा बोहैगासिनो दङ एकदम गोजांनाय आरो बेयाव एकदम गुदुं दै इसे क्या बोलते हैं केसर मिल्क इसमें ऑलरेडी चीनी मिला हुआ होता है या मिक्स करके फीका है ना केसर दूध ओमफ्राय लोगोफोर जों थारमाने मैया हराव खालि दर्शनल' खालामदोंमोन ओमफ्राय आरतीखौ खालामनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै फुङाव ओंखायनो आरोबाव खनसे फैबाय फैनानै माने जोबोद मोजाङै थारमाने दर्शन आरोबाव खनसे खालामबावबाय ओमफ्राय आरतीबो मोनबाय बिराद लाखि गावखौनो लाखि बायदि मोनलायदों आरोना नाथाय जोबोद माने समायना जायगा एकदम सोरगोफुरि बायदि नायसाय जा मोजां नुदों थांनोनो बादों बे जायगानिफ्राय नाथाय थांनांसिगोन दिनै लोगोफोर दर्शन खालामनानै जोङो दा रुमाव फैबाय ओमफ्राय अलरेडि बहुत मेंबाय लोगोफोर ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय बहुत मोजां दर्शन जाबाय गोजोन माने बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय बयनिबो थाखाय आं खुलुमखादों इसोरा जाहाथे बयखौबो अनसायो बेखौनो आरो खुलुमबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय